ओमफ्राय लोगोफोर आंना थालिर बागाना ओरै दंजोबथारो नैजों दङ ओरैबो दं ओरै देखायगोन र' गासिनो दं आरो दायो गासिनो दं बेखौनो देखायगोन होननानै फिथाइ गोनां दं बेमार जादों एसे बेयावबो दं फिथाइया नै बेनै ओरै दंजोबथारो माने बागाना एसे गिदिरानो गयबो गायदों बेयाव गया नै गय बानलुबो गायदोंमोन गायनाया फिथाइफ्रा नुदों दा फिथाइया दङ ओरैनो गयाबो दंजोबो माने गय फुलियाव दं गय फुलियाबो एसे जाहांबाय बोरमायासो गय सारगोनलाय गय फैदों बेलाय दाननाय जाबाय नैबे थालिर राहांबाय बेयो नै राहांबाय माने नैलायथिं दङलै नैथिंबो दं गय बारिया नै जोंबाय दा लोगोफोर